खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोना मिथिनो मोनदों जे दिल्लीयाव माबायदि अबस्था सलायबाय दङ आरो बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों जे रायजोनि सुबुंफोरनि जेब्ला खयजन हिमाया पार जालाङोना अब्ला मा रूप लानो हागौ बेखौ नोंथांमोना दिल्लीनि जायफोर निउस नोंथांमोना नायदों बा नायाखैबा बेयाव नायनानै ला नोंथांमोना नुनो मोनदों जे छात्रफोरा दिनै स्टुडेन्टफोरा माबायदि अबस्था खालामदों दिल्ली सरकारखौ लोगोसे नोंथांमोना ओरैबायदि जिफोर भिडिअ भाइरेल जाबाय दङ बेफोरखौबो नुनो मोनदों जे हिन्जावसाफोराबो बेयाव खम नङा बिथांमोनाबो 30% लेडिसफोरा बेयाव बाहागो लाहैदो आरो बिथांमोनाबो खोन्थिनानै होदो जे दिनै जोंनि धैर्यनि सीमाखौ नोंथांमोना पार खालामहोनाङा सरकार जेब्लानो बेफोरबायदि डिक्टेटरशिप मोनसे हादोराव खोन्थिनो हमो अब्लानो सुबुंफोरा माबायदि प्रटेस्ट खालामो बेखौ नोंथांमोना मिथिनो बाखि गैया लोगोसे बे गदि मिडियाया जाबायदि नेरेटिभ बिथांमोना भिडिअनि थ्रुयै नोंथांमोना नुनो मोनो टिभि चेनेलफोराव बिसोरो मा खोन्थियो दिनै मास मोनसेया मोनसे प्रटेस्ट सलायबोदोंमोन बेफोरखौ खोन्थियालासेनो बिसोरो बै सुबुंफोरखौ चाइनिस एजेन्ट पाकिस्तान एजेन्ट बा आतंकबादि बेफोरबायदि बिसोरो खोन्थिनो नाजादोंमोन आरो दिनै बै जायगायाव जेब्लानो बै मिडियानि मानसिफोरा थाङो अब्लानो बिसोरो दिनै अपमान जानो गोनां जादों बा बिसोरखौ बुनानै बै जायगानिफ्राय होखारना हरनाय बेफोर भिडिअखौ नोंथांमोना नुनो मोनदों पुलिसनि जि मोनसे जानुवार टाइपनि मोनसे जि स्वभाब बिसोरनि जि हुदा बेखौबो नोंथांमोना नुनो मोनदों जे पुलिस जाबानो दि सासे सुबुंखौ ओरैबायदि बुनांगोन निजेनिनो हादोरनि सुबुंफोरखौ बेयो खुनु आयेनाव लिरनाय गैया दिनै बिथांमोना एमान रेपिस्ट एमान माने आतंकबादिफोर भारताव फैनानै आक्रमण खालामफैयो बेफोरखौ बिसोरो हमनो गोहो गैया नाथाय भारतनि सुबुंफोरखौनो भारतनिनो पुलिसा ओरैबायदि बुनाय दृश्यफोरखौबो नोंथांमोना नुनो मोनदों आरो जायबायदि पुलिसफोरा बै जन्तर मन्तर थानाय स्टेजफोरखौ सेफायजोबना होदोंमोन जाय प्रटेस्टआव थांनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ होखारजोबना होदोंमोन बै जायगाखौ दिनै आरोबाव बे कक्रसफोरा निजेनो आखाइजों बानायफिनदो बेयाव बक्स लाबोदों बिथांमोना आरोबाव स्टेजखौ बानायफिननाय नोंथांमोना नुनो मोनदों भिडिअआ एसे गोलाव जागोन नोंथांमोना नायजुब आङो मेन जि टपिक्स बिनि बिसयै आं नोंथांमोननो खोन्थालांगासिनो दङ दिनै नोंथांमोना माबोरै छात्रफोरखौ मोनसे आतंकबादि बायदि खोन्थिनो नागिरदों बेखौबो नोंथांमोना मिथिदों जे पुलिसफोरा निजेनो गारि किसुमान सेफायनानै गावसोरनो खोन्थियो जे बेखौ छात्रफोरा सेफायदों होननानै बा पुलिसफोरा निजेनो अन्थाइ खुबैनानै खोन्थिदों जे छात्रफोरा अन्थाइ खुबैदों होननानै मा बे जि स्टुडेन्टफोर बिसोरो मा आतंकबादि नामा पाकिस्ताननिफ्राय फैदो नामा बिसोरो गाव गावनि मोनसे अधिकार बिखौ बिसोरो नागिरदो जे सिस्टेमा मोजां जाथों जोंनि इडुकेसन सिस्टेमा मोजां जाथों बेखौसो बिसोरो नागिरदो आरो बेयाव नोंथांमोना इमान बायदि जानुवार बायदि बिसोरखौ बेबहार खालामनाया मोजां जायाखै लोगोसे पुलिसफोरा ओरैबायदि गुन्दानि मोनसे खामानि मावदो जेराव बिसोरनि जि नेम प्लेट थानांगौ बे नेम प्लेट पर्यन्त गैया बेयाव किसुमान बिजेपिनि गुन्दा गेजेर गेजेर हाबसोमनानै बै गथ'फोरखौ ओरैबायदि बुदो जायखौ माने जेब्लाबो जोंनि संबिधान हिसाबै गनायथावथारा लोगोसे बेयाव थानाय जोंनि स्टुडेन्टफोरनो गुबुन गुबुन हादोरनिफ्राय बा गुबुन गुबुन स्टेटनिफ्राय सुबुंफोरा जमेट' सुइगिफोरजों जानाय लोंनायनि बेबस्था खालामनानै होदो अर्डार हरदो आरो हरनानै बुंहरो जे बै जायगायाव हैनानै फै बा दोननानै फै बिसोरो गावबा गाव लानानै जागोन बा नोङो राननानै है बेफोरबायदिबो जोङो नुनो मोनदों आरो बिनिफ्राय जोङो मिथिनो मोनो जे जोंनि जि खौसे जानाय सभाबा दाबो जोंनि इन्डियायाव दं लोगोसे बे पुलिसफोरा जेब्लानो बुग्लिजोबनानै न'आव थांनो हमो बै समाव पुलिसफोरखौनो थेंक इउ होनो गासै स्टुडेन्टफोरा जे नोंथांमोना बिराद मोजां खामानि मावदो नोंथांमोना न'आव थांनानै गथ' गथायनो खोन्थाहै जे नोंथांमोना बेसेबां मोजां खामानि मावदो बेखौबो पुलिसफोरखौ गोसोआव खोलैनानै होयो लोगोसे पुलिसफोरनि सायाव दिनै कुवेसन फैनानै ओंखारदो जे नोंसोरो लेडिसफोरखौ
जायबायदि जेन्टस पुलिसफोरा आखाइ होनो मोना नाथाय बेयाव जोङो नुनो मोनो जे लेडिसफोरखौ माबोरै बिसोरो अत्याचार खालामनानै सोबादों बुदों बा प्राइभेट पार्टफोराव बिसोरो आखाइ होदों बेखौबो जोङो बे प्रटेस्टआव नुनो मोनो लोगोसे बे स्टुडेन्टफोरनि सायाव जाबायदि बिसोरो बुलाय सुलाय खालामोमोन बिनि एगेन्स्टआव थांनाय 21 खालि पुलिसफोरखौबो जोङो होसो होसो बुग्लिनाय किसुमान भिडिअ जोङो नुनो मोनो नाथाय बेफोरो मोजां नङा जे बेफोरो संबिधानखौ बा आयेनखौ आखायाव लानाया मोजां नङा नाथाय बेफोरो मानिफ्राय जादों दिनै सासे सुबुंनि मोनसे धैर्यनि सिमा दं जे बियो बेसांखिनि धैर्य खालामनो हागोन नाथाय नोंथांमोना जुदि धैर्यनि प्रमाण नायनो गिरबाथाय बेफोरबायदिनो सावगारिफोरा जों नुनो मोनो जोंनि भारत हादराव जाथो बा गुबुन हादरावनो जाथो नोंथांमोना बांलादेश नेपालफोराव माबायदि श्रीलंकाफोराव अबस्था जादोंमोन बेफोरखौ नोंथांमोना दाबो गोसोआव दोङो बा नोंथांमोना दाबो बावगाराखै आरो थिग बिदिनो जाहोलांगासिनो दोङो जोंनि भारतआवबो दिनै भारतनि गुबुन गुबुन हादोराव जेरै आसाम अरुणाचल गोबां स्टेटआव बै पेपार लिकनि थाखाय बा बै धर्मेन्द्र प्रधानखौ रिजाइन होनो थाखाय प्रटेस्ट सलायगासिनो दोङो बेखौबो नोंथांमोना दिनै नुनो मोनदों लेडिसनि सायाव जाबायदि अत्याचार सलायदों बेखौबो नोंथांमोना बे भिडिअफोराव नुनो मोनदों लोगोसे बे छात्रफोरा धरना होयै होयै पार्लियामेन्टआव मोनहैयोमोन बै समाव माबोरै नरेन्द्र मदिया खारखुमालाङो बेखौबो नोंथांमोना भिडिअ नुदों दिनै गोबां बाथ्रा गोबां कुवेश्चन बे भिडिअनि थ्रुयै नोंथांमोना सरकारखौ खालामनो हागोन आरो दिनै सरकारनि सायाव कुवेश्चन फैदो जे सासे मानसिखौ रिजाइन होनो थाखाय मानो एफा सरकारा गोबाव खालामखो आरो सरकारनि जिथु कक्रच पार्टिनि सायाव जि साननाय दंमोन बिथांमोना सानदोंमोन जे कक्रच पार्टि एसे बुलाय सुलाय खालामबानो बिसोरो गोमालांगोन बा साननै थानानै बिसोरो खारलांगोन बिनिफ्राय नाथाय बे जायगानिफ्राय बिसोरो दासिमबो खारासै जेमान बुग्लिबाबो जेमान अत्याचार खालामबाबो बिसोरो थांफिननानै बेयावनो आरो लोगोसे खौसे जाहैफिनदो सनम वांचुक सारखौ नोंथांमोना मिथिगो बे मोनसे बिथांमोननि गेदेर गोरोन्थि जे सनम वांचुक सारखौ बिथांमोना किडनेप खालामनानै लाना थांनानै मोनसे हस्पिटालाव डिटेन खालामना दोनहैयो बे जाबाय बयनिख्रुइ फार्स्ट गोरोन्थि आरो बेखौ खोनानानैनो गासै हादोरनि सुबुंफोरा जाबायदि ओंखारबोदों मानोना सिगांबो सनम वांचुक सारखौ नोंथांमोना मिथिगो माबोरै गंसे जेलाव सोना दोनोमोन प्रटेस्ट खालामबाय थानाय समाव हमना लांनानै जेब्ला लाद्दाखनि थाखाय बिथाङा प्रटेस्ट खालामबायदोंमोन दिनै नोंथांमोननो RSSनि बिसय मोनसे बाथ्रा आं नोंथांमोनजों सावरायलायनो गिरदों बे RSSआ ओरैबायदि मोनसे संगठन ओरैबायदि मोनसे टीम बिथांमोना जोंनि भारत स्वाधीन आन्दलनाव जेब्ला गासै संगठनफोरखौ सोंनाय जायोमोन जे नोंसोरो जोंखौ हेफाजाब होगोन ना होआ बे जिथु स्वाधीनता आन्दलन बेयाव नोंथांमोना बाहागो लागोन ना लाया बै समाव RSSआनो मोनसे ओरैबायदि संगठनमोन जाय संगठना बुंदोंमोन जे जोङो बे स्वाधीनता आन्दलनाव जोङो हेफाजाब होआ बा जोङो बाहागो लाया उल्था बिसोरो मानसिफोरखौ खोनथि होदोंमोन जे बै मानसिया उमुगाव थाखुमाना दोङो बेखौ ग्रेप्टार खालाम बै सासे सुबुंखौ गावथार बेफोरबायदि बिसोरो इंराजजों लोगो नांनानै मोनसे खामानि मावदोंमोन थेवबो जोंनि महात्मा गान्धीनि थ्रुयै जवाहरलाल नेहरुनि थ्रुयै जोङो भारतखौ स्वाधीन खालामथारो आरो दिनै सरकारनि गोरोन्थिया बेनो जे सरकारा आसलते बिराद दुर्बल टीम होननानै बिथांमोना सानदोंमोन दिनै गासै स्टुडेन्टफोरा ओंखारबोदों निजेनि मोनसे अधिकार एडुकेशन सिस्टेम बा जोंनि जि भारत हादरखौ सलायबाय थानाय सिस्टेम बै सिस्टेमनि सायाव जोंनि स्टुडेन्टफोरा एसेबो फोथायनायानो गैला जेरावबो करापसन आरो बिनि थाखायनो दिनै स्टुडेन्टफोरा ओंखारबोदों आरो बेयाव नोंथांमोना बाहागो लानो हायाखैबाबो गोसो खुसियै बिसोरजों थाफा आरो दिनै जायफोरा BJPखौ भट होदोंमोन बिसोरनि थाखाय बिराद गेदेर मोनसे सरकारा जाबायदि स्टुडेन्टफोरखौ बुदों बै बुनाया एक्चुअलि बै सरकारा स्टुडेन्टफोरखौ बुवाखै सासे बिमा बिफानि खावलायाव सोबादों माबोरै जाय बिमा बिफाया निजेनि गथ' गथायखौ फरायहोनो
लुगैयो बा फरायनानै गेदेर मानसि जाहोनो लुगैयो बै बिमा बिफानि सायाव बे सोबानाया गोलैदों आरो बे सोबानाया ओरैबो गोलैदों जे जायफोरा बिजेपि सरकारखौ भट होदोंमोन। भिडिअखौ माबोरै मोनखो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरहरबानो जाबाय। लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इनफरमेटिभ भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव। अब्लासिम गोजोन्थों।